Hello, nangtam ko dinin godan video boy khobo je bora horbai nangtangmon je dinin video ai je jabot dukhnaथाव जागोन nangtangmon je nangtangmona video ko lo full नायगोन je अब्लासो मोनसिगोन je nangtangमोनाबो बे भिडिअनि गेजेरजों जे एसेब्लाबो गोसोआव दुखु मोनगोन आरोखि जे दुखु मोनगोन बिरादनो जे जोंनि बर' हारियाव जे बेफोरबायदि जानाय बिराद दुखुनांथाव बे जेनेबा मोनसे जे भिडिअ नै जे नोंथांमोननि सिगाङाव आं बुंनो थांगासिनो दं नोंथांमोन जे फाथैलाइ बिसिनाय जे नागारलांनाय जे बिसि फिसाय सानैनि गेजेरावहाय जे फाथैलाइ बिसिनाय जे बेवहाय जे मोनसे दुखुनांथाव जे आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगासिनो दं आरोखि दा बे जाथाया नोंथांमोन जे गलाघाट जिल्लानि सिसुपानि हालामाव जे ओनसोलावहाय जानाय जे जेम्स दैमारि बिथां जे बिथाङाहाय जे सिगाङावहाय जे हिनजाव गोनांखा गिबि दा बे नैबे फाथैलाइ बिसिनाय हिनजावा जेनेबा गदाय हिनजाव आरोखि नोंथांमोन बियो सिगां जे हिनजाव दंखायोमोन हिनजाव गिबि जे बिथांनियाहाय जे थैबाय जे हिनजाव गिबिया दा बिनि उनावहाय दा नै गदाय लाबाय नङा होमबा गदाय लाबाय दा गदायखौहाय जे फाथैलाइ बिसिबाय आरोखि दा मोनसे दुखुनांथाव जाथाया नैबेसो नोंथांमोन जे बे मानसिया जे दुखुनांथावबाबो जे अयनायै जे बेफोरबायदि जे खामानि मावनाय जे फाथैलाइ बिसिनाय जे बिथाङाहाय जे फिसाजो उन्दै दङ नोंथांमोन जे बिराद दुखुनांथाव बायदि जे फिसाजो उन्दै गोनां जे देराखैनो आरोखि रायज्लायनोबो रोङा आरोखि जे बिथां जे उन्दैनि जिउआ बेसेबां जे अलखदाव दा खैफोदाव आरोखि बिथांनि जिउआ जे बिथांखौहाय जे उन्दैखौहाय जे सासे मानसि खालामनांगौ नङा होमबा जे समाजावहाय जे मानसि खालामनांगौ दा बे समाजनि मानसिफ्राबो बेखौहाय एक्सन लानांगोन आरोखि नोंथांमोन एक्सन लानांगोन दा बे समाजनि मानसिफ्राबो बेखौहाय जे गामिनिफ्राय होखारनांगोन बयकट खालामनांगोन दा अयनाय जादों आरोखि जे सासे उन्दै गथ' नङा होमबा बे बिथाङा दे उन्दै गथ'आ जे देरनानै जे मोनथियोब्ला बेसेबां दुखुनांथाव बिथांनि जे उन्दै समनि जे जाथाय दा उन्दै आरोखि दे उन्दैना जे फिउचार दं बेखौ मानसि बानायनांगौ दा उन्दै गथ' गोनां दा बे सासे बे जेम्स दैमारि बिथाङाहाय दा अयनाय बाबै बे खामानिखौ मावदों आरोखि नोंथांमोन दा बिथांनिया बे बिसि गदाय जे गाबै गाबै दुखुनांथाव जे जाथाय आरोखि नोंथांमोन जे गाबै गाबै जे हिनजावा जे बेफोरबायदि जे उन्दै खुदिया उन्दैखौ लानानै जे बहा थागोन बहा मागोन नङा होमबा नोंथांमोन जे फाथैलाइ बिसिबाय नङा होमबा बेथ' बेनि न'खराव थानो मोननाय नंला दा बेखौ गामिनि मानसिफ्राबो एक्सन लानांसिगोन आरोखि जे बे जेम्स दैमारि बिथांखौहाय गामियाव दोननो नाङा आरोखि बिथांखौ होखारहरनांगौ आरोखि दा मानबायनोल' रोंनाय आरोखि दा दुखुनांथाव आरोखि दे बे उन्दैना फिउचार दङ दा दुखुनांथावा बेसो आरोखि नोंथांमोन जे जोंनि बर' समाजाव जे बेफोरबायदि जाथाय जानाय जोङो समाजा जोंनि बर'नि समाजा जा बेखौ नायथारनांगोन साजा होथारनांगोन आरोखि बेखौहाय जे समाज दं जोंहा रायजो दं रायजोआ मानो समाजा मानो नङा होमबा नोंथांमोन जे दुखुनांथाव आरोखि बियो जेनेबा जे बिथाङा जे गिबि बिसिया जे थैनानै जे गदाय हिनजाव लानाय जे लाबाय जे लानायाव जेबो बादा गैया नङा होमबा नोंथांमोन जे संसारखौल' मोजाङै जालांनांगौ आरोखि दा बिथांमोना जे फाथैलाइ बिसिबाय दुखुनांथावा बेसो नोंथांमोन दा दुखुनांथाव आरोखि जे उन्दै खुदिया गोनां जे बिमाया दा बहा थागोन बहा मागोन नङा होमबा नोंथांमोन दा फिउचार दं उन्दैनाबो साननो गोनाङा बेसो आरोखि जोंनि समाजावहाय दा बेफोरबायदिया गोबां जाफ्लेगासिनो दं आरोखि नोंथांमोन जाफ्लेगासिनो दं दा बेफोरो नैबेफोरानो जादों आरोखि जे थाखा फैसानि जुग नङा होमबा नोंथांमोन जे मडार्न जुगाव दा बेफोरबायदिनो जागासिनो दं आरोखि गोबांनो सोरबा दोनखारलांनाय सोरबा जे बहाबा थांनाय जा फिसाय गोनांखा हिनजावा जे दोनखारलांनाय बहाबा थांनाय गुबुन हारिजों मोजां मोनलायनाय सिख्लाबाबो बे जोंनि बर' समाजाव बेफोरबायदिया दा गोबां जागासिनो दा कन्टिनिउसो जागासिनो आरोखि जों हमथानो हायाखै दा जोंनि आफादफोराबो जोंनि बर'नि आफादफोराबो बेखौ दाबो क्लियारलि 100% सियर बेखौ हमथानो हायाखै दा बिराद जाफ्लेगासिनो आरोखि जे गुबुन हारिजों थैनाय दा नोंथांमोन जे दाख्लै बावैसो बुंनाय गुवाहाटियावहाय सासे बर' सिख्लाया जे इनाय बाबै जे जिउ गारनांबाय जे बुथार जाबाय जे बेफोरबायदि खालामजाबाय इनाय जाबाय जे बिनि फारसे दाबो तदन्त जेबो मोनाखै दा नोंथांमोन बिराद दुखुनांथाव आरोखि जोंनि बर' हारियावहाय जोंनि आइजोफोराहाय बिराद बेफोरबायदि जे इनाय अनागारि जे जिनाहारि खालामजानाय सोरजोंबा गोसोथोनानै जे दोनखारलांनानै सोरजोंबा गाज्रियै जे बुथार जानाय जे दुखुनांथाव आरोखि नोंथांमोन
दा बेबायदि थासारियावबो आरो जोंनि बर'जों बर'नो जेनेबा सासे उन्दै खुदिया गोनां नङा होमबा दा बिराद फिउचार दङ उन्दैना फिउचार दङ बिराद दुखुनांथाव आरोखि नोंथांमोन जे उन्दै खुदियाखौ लानानै जे बे हिनजावाहाय जे मा खालामगोन बहा थाहैगोन नङा होमबा बे उन्दैना फिउचार दङ आरोखि दा समाजा बेखौ नायथारनांगोन आरोखि नोंथांमोन आं बेखौनो खावलायगोन आरोखि बे भिडिअनि गेजेरजों समाजाहाय बेखौ दोननो नाङा आरोखि समाजा गामिनि रायजोनि मानसिफोरा बेखौ जे होखारनांगोन आरोखि बे समाजाव जे दुखुनांथाव आरोखि दुखुनांथावानो बेनो नोंथांमोन बे उन्दै खुदिया जे बेबायदि जे थासारि जानाय नङा होमबा फाथैलाइ बिसिनाय जे दुखुनांथावै जे बिराद दुखुनांथाव आरोखि दा नोंथांमोनाहाय फुल भिडिअखौ नायलांदो आरोखि बिराद दुखुनांथाव जाथाय जे गाबै गाबै जे उन्दै खुदिया गथ'खौ बामनानै जे फाथैलाइ बिसिनांबाय सासे जे बर' बिमायाहाय मेगनाव मोदै लानानै दा नोंथांमोनाहाय निस्सय जे भिडिअनि गेजेरजों मा सानदों जे नोंथांमोनाहाय जे कमेन्टआव फोरमायहरदो आरोखि नोंथांमोन दा नोंथांमोनाहाय फुल नायलांदो आरोखि भिडिअखौहाय नोंथांमोन जेम्स दैमारि आरो जोंहा जुजिमा अनजिमा दैमारिया दिनैनिफ्राय आवगायलायनाय जासिगोन बहुद रायजोनि लानानै थारैनो जोंनायनि सेराव गसंनानै बिथांमोनहा जिबसि नंला दिनैनिफ्राय गारलायलायसिगोन बेखौ रायजो राजाफ्रा बयबो साखि थानांगोन आंनि गोसोआवबो साखि थागोन नैबे जोंनाय थानायाबो साखि थागोन जाहाथे गारलायनानै उनाव गावसोरो नारफिनलायनाय बा फैफिनलायनाय बेफोरबायदि जायोबा आनान गसाइनो हरगोन रायजो राजा साखि थागोन दा जोङो बिथांमोननि गावस्रालायनायनि जोङो हाबाफारिखौ जोङो आखायाव लाबाय आरो माबाना होबाय रागा जायो नामा 신들아 가호 아이팅자 신들아 저한테가